हिंके बै अपसंग नरक बाहाय तंबाय खाखायो नरक जतना kaham kurungna tongna hanai हिंके जोंतिनि हायना हाय ताई वैसा सिनी देवगुरु काका परेश देब्रमनि बागै भिडियो सनामलाय सिनाय तामनि हिंके आं बिनि बागै ताई भिडियो सनामलाय हानाय तंमनि हायना हाय बिनि बागै भिडियो सनामनानै न नांगै थांगा नरक इ भिडियो न पुइलानि सिमी पाइथाक जरा नाय तंदि जोंतिनि kaham केना बनो कौरब फिरलाया न थाइजा थाइनि हिंके नरक नाय तंदि पुइलानि सिमी पाइथाक जरा बो हायना हाय आनि भिडियो नि तलाव कमेन्ट बक्स कमेन्ट खाय फाइ साफायो जे निनि स्ट्राइक रुजागना फाइका हनै आं काइसा बनो तुयै भिडियो सनामनि ओ भिडियो नि कमेन्ट बक्स कमेन्ट खाय फाइ साफाइका ताई बनो वार्निंग गो रिका नरबो भिडियो नि डिस्प्ले एबा स्क्रीन kaham केना नुगै तंखना बनो ताम हनै फाइ वार्निंग रिफाइका नरबो आबो kaham केना नुगै तंखना फाइदि हिंके चुंताबो हायना हाय ताई काइसा सालायफिनाय आगे हिंके बिनि चैनल लोगो कुरै ताई बैनर कुरै तंमनि ताबो हिंके बिनि चैनल लोगो एड इंखा ताई बैनर बो एड इंखा ताई चुं आगे वो जतन साइमांखा जे बिनि बुखुबैना बुसामानि आं को नुफाना मुंसा रुंगिया नरकसि आनि सैपानो रुंगो आं भिडियो सिमिनो आपलोड खायनानै रुंगो ताई को नुफानो रुंगिया हनै हिंके फियाबा ताबो हिंके नायदि बिनि चैनल नि बैनर बो थेपाका ताई बिनि लोगो रबो थेपाका हिंके बनो सुबानाय ताई साबो तंखना ताई बो स्ट्राइक रबो रिनानै रुंगिया आबो तो सुं kaham केना सावै मानो हायपनो बनो सुबावै तंनाय बरक तंगै तंगो आबोनि बागिनो बहायनो किरियाखे दम किरक वार्निंग रक रिवै तंगो जुनो देवगुरु काका परेश देब्रमा वार्निंग आना सिमिरिया कुबांमा आं हाय यूट्यूबर चैनल टुइ तंनाय रक बरक नबो रिजाक ताई फेक अकाउंट बाय इंस्टाग्राम रगो फायै दम किरिजाक हनै जों kaham केना सावै मानो ताई नुबो नुखाजुं बो फायै वार्निंग रक रिमानि देवगुरु काका परेश देब्रमनो लगिरिने बरक तंगै न बटे ब किरिया अंगै पावर खायै स्ट्राइक नानि रक नै बुना दम किरक रिफायो ताई बुना वार्निंग रक रिवै तंगो आं अबनो सानाय जेता बनो सुबानाय बरक न बिनि बागै भिडियो सनामनाय आं सिमिया जुं तंगो कुबांमानो यूट्यूबर बिनि बागै भिडियो सनामजाक ताबो हिंके तातालमान जागै दा बुनो स्ट्राइक नानि रक नै फाय वार्निंग रिवै तंफाय आं अबनो सानाय जेता बनो सुबानाय एबा बनो हेल्प खायै तंनाय न जों तातालना रमय कबि फुनुमानि जागाव सुनो टाक ताई आं अबनो सानाय जेबरक बनो सुबावै जेबरक बिनि आयंग पासावै सुनो जे वार्निंग रिवै तंनाय ताई स्ट्राइक नानि हिनि सानाय आं बनो आसुगना सानाय नुं सिनि कजारा केबेंया तंखाय बिलाइखेना सानाय हिंके बायप संग रंगिन भिडियो न नुगै बाहाय नांजाखा कमेन्ट बक्स कमेन्ट कै सादि ताई भिडियो न नुगै साजागै तंग हिंके भिडियो न लाइक खादि ताई नरनि लगिरो बै शेयर खादि कोबां कोबां शेयर खादि ताई जतो तिप्रासा रंग न फुनुगै रेडी हिंके बायप संग नरगिर के बानि चैनल कताल फाइटिंग हिंके सब्सक्राइब खाया कंके प्लीज तबनो सब्सक्राइब खायै गानानि बेल आइकन सिनै ऑल प्रेस कैनादि तामनि हिंके आं जेफ्रो कताल कताल भिडियो अपलोड खायो आपनो जतन सिका नरनि अरनो नोटिफिकेशन सगैना बागै हिंके बायप संग तिनि बागै आसगना हायना हाय मालाय फिन नरक बाय कताल अपडेट नि बिसिं तुइ ताई नरक जतन काम करन तंदि नरक जतन न भिडियो नि पाइथगो हैप्पी क्रिसमस।